खुलुमबाय गिबियावनो बड' जबनि चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नैबे मोनसे दिनैनि गोदान भिडिअखौबो नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै। जोंहा आसाम पुलिसनिफ्राय दासान्दि गोबां साख्रिनि नटिफिकेसना ओंखारगासिनो दङ। बे नटिफिकेसनफोरा नंगौना नङा आं बेखौ नोंथांमोना बे भिडिअजों खोन्थाहरनो सानदों, जाहाथे नोंथांमोना आसाम पुलिसनिफ्राय फैनाय साख्रिखौ एप्लाइ खालामनो हायो। दा बिनिखायनो नटिफिकेसन फैनायफ्रा नंगौना नङा बेखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नाय आरो बिनिफ्राय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, बेबादिनो नोंथांमोना साख्रिनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। दायो आङो नैबे आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइटआव दंफैखायो लोगोफोर, नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइटखौ। दा बे अफिसियेल वेबसाइटआव जोंहा माखासे एडमिट कार्डआ डाउनलड खालामनाय सोलिगासिनो दङ, जेरै आसाम पुलिसनि ABUBनि 2019आव ओंखारदोंमोन बे साख्रिनि नटिफिकेसना 2391 कनस्टेबल UBनि थाखाय साख्रिनि भेकेन्सि दंमोन, ओमफ्राय बिनिफ्राय 4271 बे कनस्टेबल ABनि थाखाय दंमोन साख्रिनि भेकेन्सिया आसाम पुलिसाव। दा बिनि थाखाय फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट एबा फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टनि थाखाय जोंहा एडमिट कार्डआ डाउनलड खालामनाया दा सोलिगासिनो दङ, नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन। दा बिनिफ्राय PST नैबे गार्डनि थाखायबो दङ जोंहा, बेखौबो नोंथांमोना कनस्टेबल गार्ड्समेन बिनि थाखायबो एडमिट कार्डआ डाउनलड खालामनाय सोलिगासिनो दङ। बिनिफ्राय जोंहा AFRO फायार एन्ड इमार्जेन्सि सार्भिस बिनि थाखायबो जोंहा एडमिट कार्ड डाउनलड खालामनाय सोलिगासिनो दङ फिजिकेल टेस्टनि थाखाय। आरो बिनिफ्राय जोंहा कनस्टेबल इन AISF ओमफ्राय बेटेलियन्स फ्रम SPO बिनि थाखायबो जोंहा दायो एडमिट कार्ड डाउनलड खालामनाया सोलिगासिनो दङ। नाथाय नोंथांमोना लोगोफोर गाहायाव फैयोबा नुनो मोनगोन जोंहा बेहाय साख्रिनि जेबो नटिफिकेसन दायो ओंखारनानै फैयाखै। नोंथांमोना नुनो हागोन नैबे थारिखआ बेसेबां निउ, माने बेसेबाङाव बेयो 28 अक्ट'बरावसो बे नटिफिकेसना ओंखारना फैदों नैबे काहानिया। नाथाय बे दासिमबो साख्रिनि नटिफिकेसन ओंखाराखै। दा अब्ला नोंथांमोना सानना नायदो जोंहा बे गासिबो नटिफिकेसन नुनाय माने बे गासिबो नंखाय गोजा, आरो जों बुंनो हाया जेनेबा बे 2022 मायथाइयाव बेसेबां साख्रिनि भेकेन्सिया ओंखारगोन। 2000निबो बारा जानो हागौ, नोंथांमोनाथ' नुदों जानांगौ भिडिअफोर इउटुबाव 2000 बेसेबांबा साख्रिनि भेकेन्सि फैगोन बेफोरबायदि होननानै बुंबाय थादों। नाथायबा बियो बाराबो जानो हागौ एबा खमबो जानो हागौ, बेयो गावबागाव साख्रिनि केटेगरियाव फैगोन। दा बियो एप्लाइ अनलाइना देग्लाय बोसोरावबो जानो हागौ, खालमासि बोसोरावबो जानो हागौ, बिदिथ' नङा जेनेबा फैगोन खालमासनि नटिफिकेसनखौ देग्लायनो भाइरेल खालामबाय बे नटिफिकेसनानो थागोन बेबायदि नङा। नाथायबा जों मिथिनाय बायदिबा जेनेबा चिफ मिनिस्टारा बुंबाय थादों नालाय आसामनिया, जायखिजाया आसाम पुलिसाव गोबां साख्रिनि भेकेन्सिया लांदां जानानै दङ होननानै बेखौथ' जोङो खोनाखादों, आं नोंथांमोननोबो भिडिअ बानायनानै खोन्थाखादों। दा बिनिखायनो जों बे आन्दाजा खालामनो हायो एबा हमनो हायो जोङो जोंनि बे साख्रिनि भेकेन्सिया एसे गोबां जागोन आसाम पुलिसनिफ्राय, ओमफ्राय बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनाया देग्लाय बोसोर नङाबा खालमासि जेनेबा जानुवारि फेब्रुवारि बेफोर मासावहाय नोंथांमोना आसाम पुलिसनि साख्रिनि भेकेन्सिनि रिक्रुटमेन्ट नटिफिकेसन फैनायखौ नुनो मोननो हागोन। जेब्ला जेनेबा नटिफिकेसन ओंखारोबा नोंथांमोना बे नटिफिकेसनखौ बे आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइटआव फैनानै मोनखागोन, आरो बेखौ नोंथांमोना गुबुनाव मोना। जुदि बे आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोननि बे साख्रिनि रिक्रुटमेन्ट नटिफिकेसना फैबाय, अब्ला नोंथांमोना सानदो बे साख्रिया थारैनो नंगौ, बे नंखाय नंला आरो बे फेक नटिफिकेसन नङा। दा बेहाय जोंहा आसामनि पुलिसनिफ्राय दासिमबो अफिसियेल नटिफिकेसन ओंखाराखै बेसेबां साख्रिनि भेकेन्सिया ओंखारगोन। जेब्ला बेहाय फैगोन अब्लासो आं नोंथांमोना फिक्स डिसिसनखौ हरनो हागोन। दा बुंनो हाया जेनेबा साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां जागोन, बेखौ दायो भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खोन्थाहरनो हानाय नङा। दा बेखिनियानोमोन, आसा खालामो नोंथांमोना बे जाथामला भिडिअ बानायनाय फेक भाइरेल नटिफिकेसनफोरखौ बारा नोंथांमोना गोसो होनो नाङा। नोंथांमोना गोसो हो जेब्ला जोंनि बे साख्रिनि अफिसियेल नटिफिकेसना फैयो अब्ला नोंथांमोना साख्रिनि थाखायबो एप्लाइ खालामनो हागोन, आरो इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौबो नोंथांमोना मिथिनो हागोन। बांसिन साख्रिया जोंना आसाम पुलिसनिया मेट्रिक पास जानाय, हायार सेकेन्डारि पास जानाय, ओमफ्राय डिग्रि पास जानाय बिथांमोननि थाखाय फैयो। ओमफ्राय माखासे कम्पिउटार सार्टिफिकेट नांगौ 6 मान्थ्स 3 मान्थ्स बेफोरबायदिनो नोंथांमोना बेबायदि कम्पिउटार सार्टिफिकेट लानाय दङबाथ' एप्लाइ खालामनो हागोन। दा बेखिनियानोमोन, आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों होननानै। माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना कनफिउजन जानानै दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन, आरो नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालाम जाहाथे बे निउसखौ बयबो मिथिनो हायो। आरो नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा बेखौनोथ' बुंखायो आङो, नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। साख्रिनि आपडेटखौ नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों मोनगोन। जेब्ला बे साख्रिनि नटिफिकेसना अफिसियेलि ओंखारो अब्ला नोंथांमोना आङो भिडिअ बानायनानै खोन्थाहरगोन। दा बेखिनियानोमोन, गोजोन्थों।